हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। फिसाजोआ आंना नै 4 मासाव हाबगासिनो दायो देरबायनो आरोना देरबाय ओमफ्राय नायनो रोंबाय जि नायो मबाइलखौबो नै हाय होनदो सना हाय होनदो देरबाय मिनिनो रोंबाय आखाइ जानो रोंबाय रोंबायानो आरो देरसिनानो हाय होनदो सना हाय होनदो बैसागु मोसानाय नायनो फैदों दा सिख्ला हान्जा मोसासिगोन बेनिफ्राय माबायदि मोसायो नोंथांमोनहा नायलांदो ओमफ्राय दा मेथाइ मोजां मोनो मेथाइखौ खोनानाय नङा होमबाबो नोंथांमोनहा नायलांबाय थादों गासैथिंबो मानसिफोर दं आरोना ओमफ्राय नैथिंबो दङ बिथिं दामग्रा देग्रा खाम सिफुं बायदिसिना नैयाव मोसानाय सोलिगासिनो आरो दा जोंनि बैसागु बहागि बिदायनि नै मानसिफ्रा माखासे नायदों नै मोसानाया सोलिगासिनो आयं गागि हारमनियाम दामग्रा आरो नोंसोरलाय मोसायाखै मा मोसाखांबाय दा नै बाजै सासेयासो बिराद मोसानो हायो बेनिफ्राय गैला माथो माखासे खारजोब्बाय अनेक नायगासिनो आरो दिनै माने सुरु जागासिनो ओमफ्राय नै जोंनि माइदांस्रि एल पि स्कुल आरोना
मारै